जोङो बिटिआर सरकारनिफ्राय मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय जोङो नैबे आलारि सोरां बिथांखिनि नामै जों 2 लाख रांखौ जों मोननो हादों सवारिघाट गामि हिसाबै। दा बेजों जोङो मन्दिरनि जे बे सवारिघाट ब्रह्म मन्दिरनि जे बे गाखोग्रा सिरि बे सिरिखौ जोङो बानायदों। मथा-मथि जोंनि बे बानायनाया फ्राय साक्सेस जाबाय, एसेल' बाखि दङ, बेखौ जों बानायनानै लासिगोन। बे मावथांखि बिथांमोननि जे आलारि सोरां जे मावथांखि बिथांमोननि सरकारनि दैदेननायाव बे फैसाखौ मोननो हानानै जों सवारिघाट गामि हिसाबै खोब मोनसे खुसि जों अनुभब खालामदों। मानोना जों गिबिनि सरकार थांनाय समफ्राव जों बेबायदि बेबायदि मोनसे स्किम सरकारनि स्किमखौ जों मोनफेरनो हायाखैमोन। दा ओंखायनो आङो दिनै धन्यबाद होनो सानदों मानगोनां प्रमद बर' सारखौ। आरो लोगोसे जों लागो गामिया मोनसे 34 न'खर थानाय मोनसे गामि। ओंखायनो सारखौ आरो रिकुवेस्ट खालामबावदों जे फैबाय थानाय समाव सारा जोंनि गामियाव बे गोरिब न'खरफोर दङ जोंनाव, दासिमबो जों माखासे जिनिसफोरखौ मोनफुंजोबनो हाबावाखै, न'फ्राबो जोंनाव मोनफुंजोबनो हायाखै। ओंखायनो फैबाय थानाय समफ्राव न'फोरखौबो बेबायदि मोनफुंगोन आं मिजिंथिदों। आरो लोगोसेनो जों लागोनि गामिनि जानानै सारखौ जों फैबाय थानाय समाव सारखौनो मदद होगोन होननानै आं बे समाव सवारिघाट गामिनि जानानै सारनिसिम बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों।